बाक्सानि सासे सीआरपीएफ जवान थैदों। मणिपुराव डिउटियाव थानाय समावनो सीआरपीएफ जवाना हाई ब्लाड प्रेसार जानानै जिउ गोमायो आरो बिबानाव थानाय समाव सीआरपीएफनि सासे जवाननि जिउ गोमानाया जिल्ला नाङैनो दुखुनि साया साग्लोबदों आरो बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि सिङाव थानाय जपादं ओनसोलनि दिगपुराव जायो दुखुनि साया। हबगा गयारिया 2005 मायथाइयाव सीआरपीएफनि 156थि बेटेलियनाव हेफाजाब होदोंमोन आरो मणिपुराव दासान्दि डिउटि मावगासिनो दंमोन आरो सीआरपीएफ जवाना 24 एप्रिल खालि बैसागुनि सुटि फोजोबनानै फिन गावनि खामानियाव थांफिनदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो नाथाय सीआरपीएफ जवान हबगा गयारिया ब्लाड प्रेसार जानानै जिउ गोमायो आरो दिनै जवाननि गोथै देहाखौ न'आव लाबोनायनि उनावनो दुखुनि थासारि सोमजिदों आरो गुबुन दोलो आफादफोरनि गेजेरजों सीआरपीएफनि जवान आरो बारग' बीएलटि सोद्रोमाखौ मान बावनायनि उनावनो गासै मिलिटारि सन्मानजों जोबथा बिदाय होनाय जायो आरो रुंसारि जानाय समाव बिथाङा बिसि आरो सानै फिसाज्ला-फिसाजोखौ नागारनाङो। जपा ओनसोलाव दिनैनि दिना जोबोद दुखुनि सम। मानो होनबा जोंनि बे ओनसोलनिफ्राय सासेल' नायल' जाल' सासेल' बे सीआरपीआव 2005 सनाव भर्ति जादोंमोन। बिथाङा गिबियावनो बीएलटि दोलोनि मावथि जानानै जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांदों। जोबनायाव बिथाङा 2005 मायथाइयाव बे सीआरपीएफआव 156 बेटालियनाव बिथाङा भर्ति लायो आरो समनि फाखनाव दिनै बिथाङा गावनि देहायारि माखासे मिथिस'हायै जाहोनाव अकस्मातै गोमालांबाय। थांनाय बैसागोनि जा रंजा फोरबो बैसागो मागिनाय सम बिथाङा बेवहाय सुटि लानानै रंजा बाजा खालामफैदोंमोन। लोगोसेनो बिथांनिया 22 तारिखआवहायनो जइन जानायनि तारिखमोन। गतिके 22 तारिखआव जइन जानानै बिथाङा मोनहैनानै हयथ' बिथाङा एसे इंगित मोनदों, गावनि देहाया एसे गावनि इसाराखौ बिथाङा मोनदों। गतिके बेवहायनो बिथाङा मुलि लानो होननानै हाथायाव थांनाय समावनो अकस्मातै बिथाङा गोलैनानै बिदि बिथांखौ गोलैनाय लोगो लोगो सिलचरनि सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो आरो बेवहायनो बिथांनि जिउमाया सोरगोबासि